हेलौ लोगोफोर नै जोंना आदा बि बसुमतारीखौ दिनै खेबसे माने फिन खेबसे लोगो मोनबावबाय आदाखौहाय दा माने आदाया न'आव थांसिगोन आरोना दा जोंनि रुमाव दंफैयो बिथाङा दा बिथांजों एसे सावरायलायनोसै मा सावरायनो सावरायनो माने बिदिनोसै आरोना ब्लग भिडिअ बानायनायबो जाया नालायथो माने माथोफ्राबो बारा मोजां ओंखारजोबा मबाइलखौ जेब्ला भिडिअ खालामनो साननानै दाङोब्ला माने एसे गोनो गोथो जायो आरोना माथोफोरा ओंखारनो दा आदायासो मिथिसिगौ दा लोगोफोरा आङो दंफैयो जाहैबाय करमां लानायाव दंफैयो ओमफ्राय नैबे फंबाया भिडिअ बानाय लिंबाय थानायलाय आङो भिडिअ फैनाय जाबाय ओमफ्राय नैबे लेपटपखौ आङो थांनाय मासावहाय लादों ओमफ्राय आङो भिडिअआवहाय रिभिउ खालामनाय जायाखै नोंथांमोननि सिगाङावहाय आङो आनबक्सिं खालामनानै देखायनाय जायाखै ओमफ्राय आं दा मा बुंनो आरो माने आङो न'आव थांनो होननानै ओंखारबोबाय आंनिया टिकेटआ 15 थारिखआवहाय कनफार्म टिकेट ओमफ्राय हजोंहाय गोबां बेबायदिनो 1 थारिख टु 10 थारिखसिम मावनायखौ फैसाखौ मोना नालाय बिराद प्रब्लेमनि थाखाय आं बेयाव फैबाय 1 थारिखनिफ्राय 10 थारिखसिम मावनाय फैसाखौ मोनैखाय आङो 1 थारिखनिफ्राय 10 थारिखसिमखौ आङो ओरै जिराय थानाय जादोंमोन ओमफ्राय आरो सेलारि मोनखांनायनि उनावबो बरिं जाबाय बांद्राय थानाय जाबाय नालाय रुम मोनसेयावनो बरिं मोननायखाय आङो दा नैबे ब्रादारमोननि रुमावहाय दंफैयो बेनोसै आरो ओमफ्राय नायनोसै इयुन समफ्रावहाय फैफिननाय जायोना जाया बेंगलरावहाय बेबायदिनो जोंनि बर'फ्रा गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजोंहाय दिनैहाय न'खरफोराव जिउफोरखौ खुंगासिनो दङ फैबाय थानाय समाव माब्ला इन्डिपेन्डेन्ट जायो बेखौथ' मिन्थिनो हाला जोंनि बिदेशआव थाग्राफ्रा माब्लानि समाव उदां जायो बेखौ बुंनो हाला फैनायाव फैदों थांग्राफ्रा थांदों फैग्राफ्रा फैदों माने सलुसनखौनो जोङो मोननो हायाखै आरो दासिमावहाय बिदेशआव थाग्रा मानसिफ्रा दा फंबायासो मा बुंनो सानो फंबायनि इउटुब चेनेलावहाय आङो दिनैहाय नुजाफैनाय जाबाय गोबावसिमोन आङो थांनाय समफ्रावबो बे रुमावहाय थानानै थांनाय जादोंमोन आरो खामानि मोनै समावहाय एन्थ'नि ब्रादारजोंहाय आङो थांनाय जादोंमोन बे ब्रादारखौ लोगो मोनदोंमोन आङो ओमफ्राय दिनैबो आरो लोगो मोनफिननानै आं गोसोखौ जोबोद गोजोननाय मोन्दों आरो ओमफ्राय मा बुंनो सानो मा सोंनो सानो गावनि खोथासो आं हगारना होनाय जाबाय सोंनोथ' गोबां सोंथियानो दङ माने होनबाबो दा माने मा होनबावनांगौ जाखो दे बुंदो जाबाय जाला नै सोंग्रायानो जाला नङा माने लोगोफोर एसे माने बोरैबा मोनदों आरोना माने जेनेबा बाथ्राफोर ओंखारा मोनदों आरो औ आङो बेंगलरावहाय 2017आवनो फैदोंमोन आरो फार्स्ट टाइम आङो 2017आव फैदोंमोन ओमफ्राय बिनिफ्राय आङो 2017 ओमफ्राय 18आवहाय आङो न'आव थांनाय जादों 19आवसो थांनाय जादों आं बोसोरनै थानानै आं 19आव थांनाय जादों बिनिफ्राय आङो आरो 19निफ्राय आं बोसोरसे थानानै आं 20आव फैफिनदों ओमफ्राय 20निफ्राय आङो दा 2020निफ्राय थायै थानानै दा 2022आवहाय आङो बेंगलरावहाय फैफिननाय जादों आरो नैबे लेपटपनि थाखायनो लेपटप लानो होननानै फैदों बे लेपटपआ जाहैबाय लेनिभ'थिंकपेड नै नोंथाङा नायनो हागोन लेनिभ' थिंकपेड आरो आं सेकेन्ड हेन्डआवसो लानाय जादों दै गोदानथ' बायनो हाया नालाय गोरिब अबस्था माथो खालामबावनो सेलारिफ्राबो खम बेबायदिनि अबस्थानि थाखायहाय बेखौ आङो लानाय जादों आरो सेकेन्ड हेन्डआवसो दा लोगोफोर मा खालामनो आंबो बेबायदिनो उसुबिदा जाहैबाय ओमफ्राय फंबायफोरखौबो आङो मा होननानै बुंनो ओमफ्राय आङो बेनो मोनसे रिकुवेस्टआ नैबे फंबायनि इउटुब चेनेलखौहाय बयबो सापर्ट खालामलां साबसक्राइब बानायलां ओमफ्राय सापर्ट खालामलां जेरैहाय फंबायाबो नोंथांमोननि सापर्टजोंहाय जेरैहाय जौगानो हायो आंनिफ्राय रिकुवेस्टआ बेनो ओमफ्राय आंनि फल'वार्सफ्रा नोगोद बिराद अनसुलाखा आरोखि माने आंखौ नुबाथाय गुबुननि भिडिअ आंखौ नुबाथाय माने आंखौ साननानै फल' खालामखायो बेनि थाखायनो बिथांमोना खालामखागोन आं बुंनांलायखाया आरोखि दा नैबे समावहाय जोङो ओरैनो टाइम पास माने जिरायलाबायनानै दङ ओमफ्राय नैबे फंबाया आंखौहाय बुंबाय थानायलाय आरो आंनि चेनेलावहाय एसे नुजादों होननायलाय आं नुजाफैनाय जाबाय आरो बेनो थेंक इउ गोजोन्थों बाय बाय लोगोफोर उनाव मोनफिनगोन